नों बेजों थागोन ना गारगोन नोङो दा नोङो बेजों थागोन ना गारगोन बेखौ खोन्था सिदा खोथा खोन्था नों बेखौ गारनो हागोन ना हाया हाया नों बेखौ गारनो हागोन ना हाया नों बेखौ गारनो हागोन ना हाया हायो बेजों थानो हायो बेनो जाबाय नों बेखौ गारनो हागोन ना हाया हायो आं नों गारनो हाया नों गारनो हाया हा नोंनि हौवाया बे नोंनि हौवालायनो बे मानसि नोंखौ गारनो हायो होनबाय नों गारनो हाया दायो नों मा होनदों नोङो फिसालाखौ लाना खारखांनानै आरो नों मा होनदों आरो बेखौ नांगौ होनदों नामा नोंनो खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय मैदोम बसुमतारीखौथ' गासिबो सिनायखायो जानांगौ नंगौ जोंहा बयजोंबो सिनायजानाय मैदोम बसुमतारी फेसबुकाव भिडिअ होबाय थायो गावनि बिमा हिसाबखौनो साननांगोन माने बिमादै मानिथ' बिमाखौनो सोमोन्दो जायो बिमादै फिसालानो दोनखारलायनाय जाथाय बा लाना खारलायनाय जाथाय ओरैबायदि लासिसिं बर' जाथिया बेफोरखौल' खोनानो मोनो सोरबा बिमाजोंनो हाबा जादोंनो सोरबा फिसाजोखौ मोनैनि बिमाखौनो हाबा खालामदोंनो सोरबा बिमानैखौनो लांखारना खारदोंनो ओरैबायदि जालांबाय बर' समाजाव लासिसिंनि खोथा नायगिरना ला जोंहा मैदोम बसआ मा खालामदों ओरैबायदि मोजां खामानि मावदों बेफोरबायदिखौ होबथानो थाखाय थेंक इउ ब्रादारनिसिम आरो गोबां मानसिया शेयार खालामदों भिडिअखौ फेसबुकाव आं नुदों आं दानोसो नुदों ओमफ्राय आङो सानदों मा होना होनोसै एसे होननानै दा नोंथांमोना नायगिरनानै ला गावनि बिमादैखौनो लाखारनानै खारदों बिमादैबाथ' बिमा फिसाला बायदि जागोन नङा होनबा बिमादै सोमोन्दैखौ नों बिमाखौनो साननानै ला फिसालाखौनो साननानै ला थिग बेफोरबायदिनो माने लांखारनानै खारनाय लाजिनाय दङना गैया बिसोरो नायगिरनानै ला मैदोम ब्रादारा ओरैबायदि लागावबाय ओरैबायदि मानजिबाय बिराद मोजां जादों खामानिया बिसोरनि थाखाय ओंखाम दै गैयै मैदोम बसुमतारीया ब्रादारा नायगिरनानै बिसोरखौ हमना मोनहैबाय दा ओरैबायदि नोंथांमोना मा बुंनो गोसो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर फेसबुकाव नायब्लाबो जोङो नुयो दानि आदै मादैमोनखौ रिल्स बानायो माने ड्रेसानो गैथ्रा खान्दा गाननानै रिल्स बानायलाबायो जों फेसबुक नायो मा खोनायो बिमादैखौनो लाखारना खारनाय खोनायो मा मोजां निउस नुखो जों मा मोजां भिडिअ नुखो जों दानि समाव जों जेबो मोजां भिडिअ बा जेबो नलेजनि भिडिअ नुनो मोनला निउस नायब्लानो लांखारना खारनाय खान्दा गाननानै ड्रेस मोसानाय गथ' गोरलैखौनो गारनानै खारनाय बेफोरनो माबा मोनसे जाबाय नों बेफोरनो जाबाय बर'नि समाजनि नेमखान्थिया मा आवगायलांनो सानखो लाइमोनफोरखौ मा खेहायनो सानखो मा सोलोंनो सानखो बुंबा गाज्रि मोनगोन बेनिखायनो नोंथांमोना नायग्रो साननैसो सिगाङाव मा जादोंमोन रसमानियाबो गथ' थालायनानै हौवादों गारलायनाय फाथैलाय बिसिलायनायनि जाथाय बैफोरखौ नुदोंना नुवाखै लाजिनाय मोन्दोंना मोनाखै दे नायग्रोना ला भिडिअखौ शेयार खालाम आरो गोदानब्ला साबसक्राइब खालामना लाबानो जाबाय चेनेलाव नायग्रोना लालाय ओमफ्राय कमेन्ट खालाम जानाय लोंनाय गैया जों मानो होदावरि होसावरि नागिरना फैनांगोन नोंसोरखौ एसे मा कारनाव नोंसिनि नाटक नायनो फैदों जों बेवहाय ना सिदा खोथा नों बेखौ गारनो हागोन ना हाया हाया नों बेखौ गारनो हागोन ना हाया नों बेखौ गारनो हागोन ना हायो बेजों थानो हायो बेनो जाबाय नों बेखौ गारनो हागोन ना हायो आं नों गारनो हाया हा नोंनि हौवाया बे नोंनि हौवालायनो बे मानसि नोंखौ गारनो हायो होनबाय नोंसोर सानैजों मा जालायो नों बेखौ मा जायो हानाय जायो बिमानै नोंनि बिमानै जायो आरो नों बेखौ मा जायो बिजानै रायजो राजा नोंथांमोन नै बियो बेखौ बिमानै जायो आरो नों बेखौ बिजानै जायो ना नोंसोर सानैजों दोनखारलायदं दा नोंसोर मारैथो हमजानाय जाहैबाय फार्स्ट टाइमाव जोङो बे मुलिनानै फैदों गसाइगाव काजलगाव जोङो बेयाव बास स्टेन्डनि ओरै खोला माने नोंसिनि अरिजिनेल जायगाया मा नाम बिजनि फानबारि नोंनियालाय मा नाम नोंनिया जायगानि नामा बिजनि फानबारियावहाय औ ओमफ्रायसो नोङो दा बेखौ दोनखारदोंना दोनखारबोआखैमोन जोङो दोनखारलायाखैमोन फार्स्टआवहाय जोङो नोंनिया हौवा दंखाना गैखायामोन दङ नोंनिया हिन्जाव दंना गैयामोन नोंनिया गथ' दंना गैया नोंना हौवा दंना गैया दङ नों हौवाखौ गारनानै बेजों मानो फैखो जों बोराया होखारबाय नालाय ओमफ्राय आं नोंनि न'आव थांदोंमोन नों बेखौ मानो लाखो नोंहा हिन्जाव दंखाना गैखायामोन दङ जोङो मुलि लानो थांनाया जोंखौ बानसावनोसै दोनखारदों होननानै साननै खिनि आलासि थानानै बिसोरनि बिमानाव नायनो थांदों नालाय
ओमफ्राय दा जोङो बानसावदों आरो ना दोनखादोरनानै ओमफ्राय जों बुंबाय आङो बिजिनि फानबारिनि मानसिया दायो नोंसोर बहा हमजाखो आंजों थिनालि मा गामि मा डिस्ट्रिक्ट बियो क'क्राझार डिस्ट्रिक्ट क'क्राझार डिस्ट्रिक्ट थिनालियाव हमजाबाय नोंसोरो सोरजों हमजाखो जेबो नङा वाइबो नङा जेबो नङा एजे आं इउटुबार दै माने नोंनि न'खरनिफ्राय कमप्लेन थांनायखाय जोङो दिनै नोंखौ बेखिनिसिम रिकभार खालामनांगौ बाध्य जाबाय मानो नोंखौ फानबारिनिफ्राय नोङो थिनालियाव खारखोमानानै थाफैदोंमोन जोङो नोंखौ मा खालामखो नागिर नोंखौ हमफैनो हाबाय नङा नाङा दायो नोङो मा नोंनि हिनजाव गिबिजों थागोन ना नोङो नैबेजों नोङो मा होनो बेखौ आनैजों थागोन नोंलाय नोंथ' बेखौ आनैसो जायो नङा होमबा आनै ना बिनि फिसायाबो खनथाम हाबा जाबायना बियो लास्टनिसो गथ'खौ खिथा आरो 4 नाम्बार दा नोङो हिनजाव गदायजों थागोन ना हिनजाव गिबिजों थागोन गासिबो बयखौबो नांगोन ना ओमफ्राय आं दा बियो बिनियाव खोथाखौ बुंबायसो मोजां जागोन आरो हिनजावनि खोथा एसे नांगोन बिसोर जुदि जुदि जायोबा आंबो थांबाय गावबागाव न' आरो आंहाबो थालांबाय इयाव थारमाने नोङो आं थांबाय बेयो मालाय थालांबाय नेक्स्ट टाइमाव माबा मोनसे जायोबा बिनि दायथ'खौ सोलागोन फिसाथ' लादों नोंलाय बेनाव नङा नों बेखौ मा जायो नों बेखौ हाबा खालामबाय नामा बिनि खाफालाव जे सिन्दुर फोथा दङ नों बेखौ हाबा खालामबाय नामा बे सिन्दुर फोथाया सोरनि सरबुगाव जों सानैजों थांदोंमोन बे सिन्दुर फोथाया सोरनि ओमफ्राय बे थांनायाव बेयो सिन्दुर थुदोंमोन आरो बोरायनि सोर बोरायनि फाथैलाय फिसा अब्ला नोङो मालाय फाथैलाय बिसि हिनजावखौ नों मानो लाना फैखो होखारबाय बेखौ बियो बोराय होखारबाय नों मा जायो बिनि मा जायो आङो नों मा जायो बिनि नों जे बेखौ लाबोबाय नों बिनि मा जायो नोङो आं बिनि आमाइनि फिसाजो माबा जाहैबाय मा होनो बेखौ हिनजाव जाहैबाय नोंहा बिसि गिबिखौ नोंहा गारबाय नामा नों बिसि गिबिखौ गाराखै गाराखैब्ला बेखौ मानो लाना फैखो नोङो आंथ' लाना फैखो ना सोरथो लाना फैखो बे फार्स्ट टाइमाव 1 डेज थाफैदों बेयाव 1 डे थिनालियाव 1 डे थाफैदों नालाय ओमफ्राय बिबो ओरै होखारजाबाय ओमफ्राय फेस नोङो दायो हिनजाव गदायजों थागोन ना हिनजाव गिबिजों थागोन दा गथ' आङो दा खोथा होन हिनजाव गदायजों थागोन ना हिनजाव गिबिजों थागोन ओरैनो बुं हिनजाव गदायजों थागोन ना हिनजाव गिबिजों थागोन दा आङो औ आं गिबिजों थांसै दे ओमफ्राय दा नैबेनि लाइफखौसो दानांसिगोन थारमाने बेखौ गारनो हाया बेखौ जेनेबा आङो गारनो हायो जेनेबा माबोरै आङो दिनैनिफ्राय जेनेबा गैला जेनेबा बियो गावबा गावनि लाइफखौ खालायनानै जाथोंसै ओमफ्राय बिदि आरो आंहा माबा गैला आरो नोङो जेनेबा बेखौ लाबोबाय जखन नों बिनि लाइफखौ एसेबाबो नायनांखागोन नों माबा मोनसे बिनो हरनांगोन नोङो मिथिबायना बेखौ नोङो लाबोदों होननानै जालदाब नोङो गारनानै हिनजाव गिबिजों थांनानै सिरि थाहैनानै बेबो जानाय नङा नोङो दायो नोंनि गोसोआव मा सानदों हिनजाव गिबिजों नों संसार जागोन ना ओरैनो नाटक देखायखादों आं नाटक खालायाखै आं जायखिया बे आंखौबो मोजां मोननायखासो फैदों एफा गोजाननिफ्राय होसोनानै नाथाय एक्सपिरियेन्स जाय आं बेजों थांनांगौलाय थांगोन फिसाला दंआबो नाथाय नैबेनि लाइफखौसो नायनाय उन्दुनो मोनालासिनो नों मा सोरखौ लाना खारामोन होनदों नोङो मोजां खोथालाय नों सोरनि माबाखौ लाना खारामोन नों सोरनि फिसालाखौ लाना खारदोंमोन नामा नोङो बोरायनि फिसालाया बोरायजों आंजों दावराव जाबाय थायो नालाय जेनेबा बोरायथार आरो ओमफ्राय फिसालाया दावराव जाबाय थायो नालाय सामफ्रामबो जुमाय लोंनानै ओमफ्राय नों मानो हाबा लायामोन बोरायथारब्ला नों मानो हाबा लायामोन हाबा लायामोन माने मानो हाबा लायामोन नोङो बोरायथारब्ला नों मानो हाबा लायामोन नोङो बोरायबाय थायो जुमाय लोंनानै दावराव दावसि नों मानो हाबा लायामोन नोङो मानो हाबा लायामोन माने आङो थेवबो अनबाय थादों बेखौ जेनेबा आथिंबो बायदों बियो नोङो गारि एक्सिडेन्ट जानानै नोंनि फिसालाखौ नों लाना दोनखारदों दा दोनखारनो माने बेबो जेनेबा मोजां मोनो होननानै ओमफ्राय आं नोंखौ नायगोन बे अनाबालाय आं नोंखौनो लानोसै बिदि होनना बुंबाय नालाय ओमफ्राय नोङो खारनांगौ बेजों नों मा आथिं आखाइ बुफायजोबना दोनगोन आङो मिथिबाय बुजिदो आंजों बारजोब नाङा आथिं आखाइ बुफायजोबना दोनगोन आं दानो बुजिदो नों बेबायदिबा खारनांगौ नों बिदिबा फिसालाजों खारनांगौ नों बेफोरबायदि फिसालाजों खारनांगौ दा बेफोरबायदि फिसालाजों खारनांगौ दा
दा नोंसोरो नों दा मा सानदों नोङो नों बेजों थागोन ना गारगोन नोङो दा नोङो बेजों थागोन ना गारगोन बेखौ खोन्था सिदा खोन्था नों बेखौ गारनो हागोन ना हाया हाया नों बेखौ गारनो हागोन ना हाया नों बेखौ गारनो हागोन ना हाया हायो गिबिजों थानो हायो बेनो जाबाय नों बेखौ गारनो हागोन ना हाया हायो आं नों गारनो हाया नों गारनो हाया हा नोंनि हौवाया बे नोंनि हौवालायनो बे मानसि नोंखौ गारनो हायो होनबाय नों गारनो हाया दायो हा नों गारनो हाया नों गारनो हागोन ना हाया बेखौ हायो आरो दिनैनिफ्राय बेजों रिलेसन लाबावोबा नोंखौ मा खालामनो आङो हा मा खालामनो नों बेजों दिनैनिफ्राय रिलेसन लाखिबावगोन नामा नोंनि हिनजाव गिबिनि थागोन थाया गथ' गथाय नों अनगोन ना हा अनगोन ना नों मा होनदों नोङो फिसालाखौ लाना खारखांनानै आरो नों मा होनदों आरो बेखौ नांगौ होनदों नामा नोंनो